Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो निउ इयारनि पार्टिखौ जोंहा दिनैहाय 2 तारिखआवसो जानोसै आरोना, दिनैहाय जानुवारिनि 2 तारिख दिनैहाय। ओमफ्राय किन्तु आङो माने भिडिअ होनाया एसे लेट जानोबो हानाय आरोना नै, किन्तु दायो आङो भिडिअ लाबाय दङ, दायो दिनैहाय 2 तारिख आरोना, आं बिनि उनावसो होनो हागोन बे भिडिअखौ। ओमफ्रायो दा निउ इयारनि पार्टि खालामगोन आरोना दिनैहाय जोङो न'नि गोजानो, ओमफ्राय जोंहानावनो जानोसै दिनैहाय, बारियावनो पुरा संगोन बरियासे। ओमफ्राय दा जोङो बाजार बानायनो थांनो ओंखारदों आरोना, बेदर सेदर लायनोसै। ओमफ्राय निउ इयारनि पार्टिया आंनि साइडनिफ्राय आरोना, जोंहानि पुरा न'खरनि मानसिफोरनो आं होगोन आरोना, माने आंनि निजिनि फैसाजों होगोन आङो, माने इउटुबनि फैसाजों आरोना। बेजोंनो आङो दिनैहाय न'खरनि बयनोबो पार्टि होनो नागिरदों आरोना निउ इयारनि। नोंथांमोननि बयनिबो अननायजों इसे मोननायखौ आङो जमायना दोन्दोंमोन नालाय, ओमफ्राय बेखौनो दा बख'ना लायनोसै, बख'नानै ओमफ्रायो बेदर बायना लाबोखानोसै आरोना, मा बायनाय जायो। दा जोङो हासबेन्डजों आंजों ओंखारबाय आरोना थांनो थाखाय, सालबारियाव थांगोन जोङो फैसा बख'हैनानै, ओमफ्राय बायना लाबोनोसै आरोना। ओमफ्राय न'आवनो पुरा बरियानो जागोन, मा जानाय जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना। एकदम आं हेपि आरोना, दिनैनि पार्टिया आं होगोन आरोना आंनि इउटुबनि फैसाजों, ओमफ्राय बेनिखायनो एसे एक्साइटेड आरोना। स' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। दा जोङो बेदर लायग्रोनोसै आरोना हासबेन्डजों आंजों, फैदो। मायालाय? फै माहि फैदो नानि फै। बेदर लानानै फैबाय, दाउ बेदर। अमाखौलाय बेसे बुरजा लाबोनाय? नाखौ मरकाट मानि थाखाय लाबोदो? ओइ सान्द्रियाव माबादो नाखौ। अलकबि, आलु, ओमफ्राय गाजर। थारुनखौलाय माजों संगोन? थारुनखौ माजों संनाय जायो नायनोसै, लाबखाबाय आं होमबाबो। थारुनजों नाजों नामा ओंख्रि? थारुन नङा, अलकबिजों माबा मुलाजों संनोसै खोमा माबाखौ, नाखौ मुलाजों संनोसै खोमा। माया मोजां मोनो ना मुलाजों? माया थास जानाय नङा दे इयो। थासखौ होआ दे। ओमफ्राय दाउखौ अलकबिखौ दरनैसो होनानै एवनोसै आरोना, बारा होआ। अलकबिजों दाउजों संनोसै आरोना। ओमफ्राय माने दिनैनि निउ इयारनि पार्टिया आंनि साइडनिफ्राय आरोना, नोंथांमोननोथ' दहायनो खोन्थाबाय आङो, खैबार खोन्थाखो एकदमबारे हिसाब गैया। माने आइ बाबानो, आइनोजों बाबानोजों आंनि साइडनिफ्राय निउ इयारनि पार्टि आरोना। बेनोल' नङा, आंनि हासबेन्डबो दङ बिथिंजा, आरो मादै दङ, ओमफ्राय नै बिथिंजा नानि सासे दङ। थबसिनि सायावसो थाबनो गेब्लेसिनो, संगायावसो दामग्रा गैया मा गैया, निउ इयारनि पार्टि जाहैबाय बिनाव। संगासिनो नै लोगोफोर, दाउ बेदरखौ एवग्रोबाय आरोना, लाबोनाय खाथियाव फैलाय। बरिया एवगासिनो फ्राम फ्रामनो, ओंख्रिखौ फोजोबग्रोनोसै, बिनि उनावसो मैगंखौ हरगोन। गोथावनो जाथारनोसै। आमलाइनि रोसिसो लोगोफोर, आमलाइ रोसि, आमलाइ, ओमफ्राय बेदरजों जादो, सोरबा ना जादो, सोरबा बेदर जादो, ओमफ्राय मोनसेया मोनथ'वाखैनो मुला जोनाया।
नै लोगोफोर गासिबो मोनजोब्बाय आरोना ओमफ्रायो अमा सावगासिनो दायो नै हाजबेना मोनाबाय आरोना एकदमबारे संनायावनो मोनाब्लि जालायबाय नै अमाखौ सावनानै पुरा फिसा हागासिनो आरोना माबा दुन्दिया सामब्राम होनानै सेफ्लेसिगोन आरोना मोदोमफ्रुनो जाथोसै जाग्राफोरा नै हाजबेना अमा सावनाय मोदोमफ्रु इ जाबाय दाउ बेदर आं दानि एवनाया दाउजों ओमफ्राय अलकबि एसे होदोंमोन आरोना जानायावनो मोनाबाय नै पुरा अर खाथियावनो जानो नागिरदों ओमफ्राय नैबेथ' जाहैबाय दाउ बेदर ओमफ्राय अलकबि ओरैनो इसेल' होदों आरोना अलकबिखौ ओमफ्राय नै बिथिंजा बेयो नाजों मुला बेदरजों ना बियो ओमफ्राय नै बिथिंजा नैबे जाहैबाय अमा सावनाय सेफ्लेबाय आरोना दुन्दिया होनानै ओमफ्राय नै बिथिंजा बे जाहैबाय दालि दिनैनि पार्टिया जोंना बेखिनियानो आरोना बेदरखौ खुगा गोजानो बिराद अहा जाबाय आरोना जोङो ओंखामखौबा जानो हागोन ना हाला मिथिला थेवबाबो एसे जानोसै नै बिथिंजा आयाबो जिरायबाय दिनै मा होनो माने आङो दिनै इउटुबनि फैसाजों नोंसोरनो पार्टि होबाय निउ इयारनि माबायसा मोनदों फिसानि खाना होनायखौ जानोसै दा माबानि गोदान बोसोरनि हेपि निउ इयार लोगोफोर बयनिसिमबो लोगोफोर नङा फिसाफोर सरि होनफ्लांदो होनलाय आंखौ लोगोफोर होननाय खोनाबाय थायोना माया ओंखायनोथ' औ ओमफ्राय जानोसै दायो नै कुकार ओंखामा एकदम गुदुं आरोना संनानै लाबबाय इसिङाव संनानै लाबबाय कुकारसे दा जानोसै आरोना फैद' नोंलाय बोजों थांगासिनो ना खर'आ मोनसे दङ
Di bar, bergerak sejaya tangan, mana nungni pakai